नोंथाङा जे बे गाहाय रलखौ लादों मा फोरमायगोन माबादि मोनदों? गिबियावनो खौरांगिरिनिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै जोंहा आर सानजारांजों गिबि खेब दिहुनजेननाय फिन साजा सावथुना दिनै जोंहा दिहुनजेनबाय आरो जोबनानैबो थांबाय जोंना आरो बेवहाय आङो रल मोननानै मोनसे मेन रल मोननानै ओरैबायदि गोजोनदों माने मोजां मोनदों आरो आङो डाइरेक्टर लिसान आदाखौ आङो थेंक इउ होननो सानो आंखौ सायख'नायनि थाखाय आरो बेनो आरो आं बेनि थाखाय फिन साजायावहाय खामानि मावनो मोननानै जोबोद गोजोनदों आरो माबादि रल बेयाव आं मेन रलखौनो मोनदों आरो सासे आं माने खोन्थाजोबनो हाला माखासे नायगिरिफ्रा उनाव नुसिगोन आरो माबादि एक्सपिरियेन्स बेयावथ' आङो माने सासे माहाजोननि फिसाजोबाबो माने सिम्पोल रलखौनो मोनदों आरो जिहेतु बर' सावथुन मुलुगाव गोबां फिल्म ओंखारसै नैबे नोंथांमोननि फिल्मा माबादि सुपारहिट जागोन बायदि बेखौहाय माने गाव खालामबाथ' बयबो मोजां मोनखायो आरो बेखौ आं होननो सानो रायजो राजाफ्रा नायनानै माबायदि मोनो बेखौ उनावसो जोङो मिथिसिगोन आरो रायजोफोरनि अनसायनाय मोनगोनखौ बेखौहाय जों आसा खालामो कि रायजो राजाया जोंनि बर' सावथुनखौ बेबायदिनो मोजांबाबो गाज्रिबाबो सापर्ट होलांबाय थाथों आं बेखौहाय आसा खालामो आरो बे बोसोराव 6टा 7टायानो ओंखारगोन खोमा जिखुनु बारा आङो मिथिला रायजो राजानिसिम आं बेखौनो खावलायनो सानो कि जोंनि बर' सावथुनखौ बेबायदिनो हेफाजाब होलांबाय थादों जोंनि बर' गासिबो आर्टिस्टफोर मेथाइ खनगिरि होन गासिबो मोसागिरि होन सासे फावगिरि फावखुंगुर गासिबो आर्टिस्टफोरखौनो माने हेफाजाब होलांथों आरो जोंनि कालसारखौ अनसायग्राफोरखौ हेफाजाब होलांथों गावजों गाव बेबायदि अनसायलाङोबासो जोंनि कालसारा जौगालांगोन बेखौ आङो मिजिंथियो आरो रायजो राजानि सिगाङावहाय बिनि सिगाङावथ' आं सानो कि रायजो राजाया नायोब्ला गोबां खस्थ' मोनो बिनि थाखाय मोजां हल नांगौ बेखौ आङो होजानो लुबैयो आरो गिबियावनो आं गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आं खुलुमनायखौ जासिग्रोबाय दिनै आं जोबोर मोजां मोनदों मानो होनबा गोबावनि उनाव फार्स्टआनो होनजाबाय सिगांहाय खालामखाबायमोन फिल्मखौ ओमफ्राय एबार आरो आं बाहागो लादोंमोन आरोना जोंनि बे आर सानजारां एन्टारटेनमेन्टआव प्रडाक्सनाव आरो आर सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रडाक्सनाव ओमफ्राय दिनै रिलिज होनो मोननानै बहुत मोजां मोनबाय आरो आङो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आं जोंनि फिल्मखौ नायनानै अनसायना लागोन बिदि होननानै आसा खालामना थाबाय आरोना नोंथाङा बेवहाय फाव खालामनानै माबायदि फिल खालामदों आरो नोंथांनि रला मा आं बेवहाय फाव खालामनानै जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय आंनि रलानो जाबाय बिनानाव सेकेन्ड एक्ट्रिसानो आरो आगोलाव मा फिल्माव दंमोन आवगोलहाय आबिराव दंमोन ओमफ्राय थाइनि मेगनाव दंमोन ओमफ्राय एबार थार्ड मुभि नैबे समाव रायजो राजाखौ नोंथाङा मा खावलायनो सानो मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानो नोंथांमोनहा बयबो जेराव जोंनि फिल्मखौ देखायनाय जागोन बेवहाय लोब थांनानै एसे नायनानै हेफाजाब खालामदो बा अनसायनानै लादो बेखौनो आं मिजिंथियो गिबियावनो फंबायमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरनाय जाहैबाय दा आर सानजारां बिथांनि प्रडाक्सनजों दिहुनजानाय फिन साजा बे सावथुनखौ दिनै बेखेवनाय जागोन बेखेवथ'वाखै जों बेखेवगिरि हिसाबै जोङो नुजाफैदों बे फिल्मखौ जों दासिमबो नुथ'वाखै ओरैनो जास्ट स्टेजखौ बेखेवना होनाय जाहैबाय दा जों खोनानायाव जों मिथिनायाव फिल्मा मोजां जागोनखौ जों आसा खालामनो हायो दिनै बेवहाय जिखिनि मानसि जोङो आसा खालामदोंमोन आं नुनायाव साननायनि बांसिन नुजाफैदों जानो हागौ फिल्मा रायजोफोरनि गोसोआव माबा मोनसे सोलायनाय माबा मोनसे मेसेज होनो हागोन बेखौ आसा खालामनो हायो दिनैनि दिनाव बर' सावथुना बेसेबां जौगाखो माबायदि फैबाय दं माबायदि सोलायखो बेखौ जुदि बुंनो थाङोब्ला जाय समाव जोङो बर' आर्टिस्टफोरना मोनफ्रोमबो बोसोराव फिल्मनि सायाव
बादायलायनाय होदोंमोन फिल्म फेस्टिभेल बा एवार्ड होनाय जादों बे समनिफ्रायनो जोंनि बर'नि जिखिनि फिल्मनि स्टेन्डार्ड बे फिल्मनि स्टेन्डार्डआ गोबां सोलायबोबाय जोङो मोनसे समाव बोसोराव बर'फोरनि गेजेराव फिल्मा मथा मथि 60-70 ओरैजाय रिलिज जायोमोन मोनसे बोसोराव नाथाय जाय समनिफ्राय जोङो एवार्ड फांसन बानायनाय जाबाय बे समनिफ्राय बबेबा बोसोराव 40 बबेबा बोसोराव 30 बबेबा बोसोराव 20 खमायै दिनै दासिम बोसोराव माब्लाबा 10 माब्लाबा 12 बेफोरबायदिल' रिलिज होग्रा जाबाय जों बेनिफ्रायनो बुजिनो हायो बर'नि फिल्मा बेसेबां स्टेन्डार्ड जाबाय मानो होननानै बुङोब्ला दिनै जों बुजिबाय कम्पिटिसन जाबाय जानला मोनला फिल्म दिहुननानै मार्केटाव जेबो जाखाला जानला मोनला फिल्म दिहुननानै जिखिनि फैसा खरस खालामनाय बेखौ मोनहाला दा बेखायनो साफ्रोमबो प्रडिउसार साफ्रोमबो डाइरेक्टर जोबोद सांग्रां जाबाय होननानै जों बुंनो हायो नंगौ नाथाय जों नुबाय फोथारजों नुबाय फिल्मा जुदि मोजां जादोंब्ला हिट होननानै मिथिदोंब्ला दिनैनि दिनाव जेसेबां फैसा खरस खालामब्लाबो हमना जोङो दिनै गोबां फिल्मखौनो नुबाय मोनथाम मोनब्रैसो फिल्मखौ नुबाय मोनसे फिल्माव अलमस्ट 1 crore 1.5 crore जों गारनाय नुबाय नाथाय बे फिल्मखौबो जोङो कालेक्सनखौ जाफिननायखौ जों नुनो मोनदों दा बेखायनो फैसा गारनानैबो जोङो मोनफिना जों बेखौ बुंनो हाया दिनैनि दिनाव बर' फिल्माबो जेसेबां फैसा गारबाबो जों बेखौ मोनफिननो हानाय जाबाय नाथाय बेखौ जोङो मा खालामनांगोन स्टेन्डार्ड खालामनो हानांगोन स्ट'रि लेभेला मोजां जानांगोन बे जुदि जायोब्ला दिनैनि दिनाव जोङो फैसाखौ मोनफिना होननानै बुंनो हाया दा बेखायनो आं खावलायगोन जाय प्रडिउसार बिथांमोन स्टेन्डार्ड खालामनो हानांगोन नोंनि स्ट'रि लेभेला मोजां जानांगोन आर्टिस्टफोरखौ मोजां लानो हानांगोन अब्लानो खरस खालामनाय फैसाखौ मोनफिननो हागोन होननानै आं गोग्गानानै बुंनो हायो